आंनि मुङा मुस्रि बिरफुं सरगयारि। नोंहा मा समस्या जादों? आंहा आइ कार्ड गोमारदो, ओमफ्राय आधार कार्ड जिखिजाया डकुमेन्ट्सआनो गोमाजोबदो, हिनजावनिबो आरो आंनिबो। बबेयाव गोमानाय? कक्लाबारिनिफ्राय फैबाय थादोंमोन, कक्लाबारि कृषक नोगोरनिफ्राय डाइरेक्ट न'सिम थांदोंमोन उजवा लामाजों। बेवहाय मा मा डकुमेन्ट्स दंमोन? बेयाव डकुमेन्ट्सआ बहुद दङ, आङो गोसोआव गैया आरो। माबा आधार कार्ड, गारि लाइसेन्स, फैसा दंमोन, ओमफ्राय आरो मानिबा दङ आरो कम्पानिनि माबा कार्ड दङ। नों मा मावो? आङो राजस्थानाव खामानि मावो। बेनि उनाव डकुमेन्ट्सखौ सोरबा मोनदोंब्ला माबोरै मोनफिननो लुबैदों? आङो थारमाने फैसाखौ नांला, डकुमेन्ट्स खिनिखौ हरबाबो जागोन आंनो बेखिनिया। फन नाम्बारखौ बुंनाय। फन नाम्बारा आंनिया जाबाय 7091333317। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्टस, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्रि जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्रि मक टेस्ट, इंलिश स्पीकिं क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।